खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आं एसे प्रब्लेमाव दङमोन नोंथांमोननो खिथानो हाथ'नाय नङा बे प्रब्लेमखौ आङो उननि समाव फोरमायथिनानै होगोन स' जियानो जाया मानो दिनै नोंथांमोननि गेजेराव जायफोर दा ससियेल मिडियायावहाय भाइरेल जागासिनो दङ बिनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव आङो फंनैसो बाथ्रा बुंनानै फैबाय मा भाइरेल जादों नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आरोना बे जाहैबाय मा आसामाव रावखौ लानानै मोनसे प्रब्लेम जागासिनो दङ बेबो जाहैबाय मा अफिसियेल माखासे बेनारफ्रावदि जोङो लिरो नङा होमबा बावहाय जेन'बा एसामिस एन्ड बड' बेखौ लानानै मोनसे कम्पिटिसन जागासिनो दङ आरो कन्ट्रभार्सिबो जादों बेनि गेजेराव मा थानो हागौ जों बिनि सायाव एसे जों बयबो मिथिलायनांगौसो दं होननानै आं सानो नोंथांमोना नुदों जे बिजनियावहाय माखासे आसुनि दैदेनगिरिफ्रा जेनेखि इंलिश आरो बड' बे लिरनाय अफिसियेल जेनेखि मावख'आव लिरनाय बेदारखौ बोखायदों बिथांमोना होनो जे मा बेवहाय माने एसामिस रावखौ नेग्लेक्ट खालामदों होननानै आसामनि सिङाव थानानै दिनै मानो आसामिस बे रावखौ मानो लिराखै होननानै बिथांमोनहा माने निन्दा खालामदों आरो बिथांमोनहा बोख्लायदों आरो थिग बेबायदियैनो माखासे जोंनि गेजेराव दा कन्ट्रभार्सि सोलिगासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबां माखासे मिडियाफ्राबो सोंथि खालामगासिनो दं दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे BTR हालामाव मानि थाखाय एसामिस रावखौ लिरजिया आरो बे लिरैनि खारनाव बेखौ सोरबा जे BTRखौ जाय दैदेनगासिनो दं बिनि दैदेनगिरिया बेखौ लिड खालामदों नामा ना सोरबा गोसो जानानै माने बे BTR जाखाबाय होननानै बाहाय जों अनलि फर बड' एन्ड इंलिश लिरना सिगाङावनानै लिरदों नामा दा जों बिनि सायाव एसेबो जोङो मालाबाबो माबा मोनसे जुदि जों हाबनानै नायाबालानो जोंनि गेजेराव माखासे कन्ट्रभार्सिया फैबाय आरो नुदों मैया जों नुदों क'क्राझारावहाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अर्थात बनसुनि दैदेनगिरिफ्रा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय माखासे अफिसियेल मावख'फोरावहाय एसामिस आरो इंलिश लिरनाय जेनेखि अफिसियेल बेनारखौहाय सुनैजों खोमोरजोबदों बिथांमोना थाङै अफिसाव थांनानै बेखौ खोमोरनानै होदों जे मा बावहाय जोंनि बर' रावखौ नेग्लेक्ट खालामदों बिथांमोनहा मा अनलि एसामिस आरो इंलिश लिरदों खिन्थु बर' रावखौ लिराखै होननानै फिनजाथाय महरै बनसुनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफिनदों दाना बेनि सलुसनखौ सोर होगोन दाना बेनि सलुसनखौ दाना सोर लाबोगोन ना एसामिस दैदेनगिरिफ्रा आसुनि दैदेनगिरिफ्रा लाबोगोन ना बनसुनि दैदेनगिरिफ्रा लाबोगोन ना एबसुआ लाबोगोन ना BTRखौ दा दैदेनगासिनो दं जाय प्रमद बर' जेनेखि चिफ BTRनि चिफ बिथाङा ना बेखौ दैदेनगोन सोर सलुसन खालामगोन दाना दा बे मोनसे जोंनि गेजेराव कन्ट्रभार्सि जादों आरो बिनि गेजेरावनो जों नुदों मोनसे समाव जों नुदों जे मा माखासे जेनेखि पलिटिकेल इस्यु लानानै BPRनि दैदेनगिरिफ्रा बुङो जे मा BTC आव जे गेट दङ बे गेटआव माने एसामिस रावखौ लिराखै आरो बेयो एसामिस रावखौ नेग्लेक्ट खालामदों होननानै माखासे BPRनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन दा आसुरि जादों आरोना राजनितिनि थाखाय माखासे बाथ्राखौ दे एसे बर' हिसाबै बर' मानसियानो बुंनो हायो बा बुङो बाव मोनसे ओरैबायदि मोनसे साननांगौ जानानै फैयो आरोना दा बिनिखायनो जोंहा बावहाय साननांगौ दंसै दा जोंना बुंदों जे एबसुनि जेनेखि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों बिथांनि बुंनाय बायदिब्ला जे मा बेयो मोनसे 6 सिडुल एरिया BTRआ जाहैबाय मा 6 सिडुल एरिया दा बे हिसाबै बावहाय बिथाङा बुंदों जे मा बावहाय फार्स्ट हेडआवनो थानांगौ बड'आ थानांगौ बड'नि उनाव इंलिश थानांगौ आरो इंलिशनि उनाव एसामिसआ गाहायावसो थाफैगोन होननानै बुंदों आरो बियो आरो बेखौ जेरैबाबो लिरनांगौ आरो बेखौ लिरनो थाखाय जेनेखि BTRआव थानाय जेनेखि BTRखौ दैदेनगासिनो दं बिथांमोना माखासे प्लेन मा होननानै बुङो बेखौ सावरायनायनि गेजेरजोंहाय बेखौ मोनसे थिरांथायाव फैनांगौ होननानै बुंदों आरो मोनफ्रोमबो अफिसियेल मावख'फ्राव गोजौआव बर' थागोन बिनि उनाव इंलिश थागोन आरो बिनि उनाव एसामिस थागोन होननानै बिथाङा बुंदों आरो बाथ्रा सैथोआनो मानोना जोंनि बे आसामनि सिङावनो थानाय हिसाबै जोंनि BTRआबो दे एसामिसखौ लिरदों खिन्थु सिगाङाव मा थानांगौ होनना बुंखादों बर'आ थागोरनांगोन मानोना बे 6 सिडुल एरिया BTRआ 6 सिडुलखौ बेस खालामनानैसो BTRखौहाय दादों होननाय जों मिथिनो मोन्दों स' बेनिखायनो मा जानांगोन गोजौआवनो बर'खौ लिरनांगोन बिनि उनावसो इंलिश लिरगोन गेजेराव ओमफ्राय लास्टआव एसामिसआ लिरगोन दाना जों फैयो दाना जों उन फारसे थांजोनि एबा सिगां फारसे थांजोनि जों जेब्लानाखि जों मिथिनो मोन्दों 1984 निफ्रायनो जोंनि बड' रावा अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज हिसाबै थाफाबोदोंमोन बै समाव थाफाबोदोंमोन नाथाय जेब्लानाखि एस'सियेट लेंगुवेज हिसाबै थाबोदों अब्ला बै समाव जे जोंनि बर'नि माखासे एप्लिकेसन लिरनाय अबेबा अफिस मावख'फ्राव बर' राव लिरनाय बे थाबोदों नामा दिनैसिमबो जोङो मोनफ्रोमबो अफिस मावख'आव बर'नि रावखौ लिरनायखौ जों नुबोफेराखै अब्ला बेनि दायनिगिरिखौ सोर लागोन आसाम सरकारा लागोन ना सोरबा बर'नि जेनेखि दैदेनगिरिफोरखौ लागोन दा बेवहाय सोरनि पुसिङाव सोरनि थुनायावहाय
सोरनि माने फाव फान्दायनायाव बे खामानिया जादों जानो हागौ बेबो मोनसे राजनितिनि खैसारावनो बेफोर जाथायफ्रा जादों बेनिखायनो आङो बुंनो नागिरदों जे जेब्लानाखि 1984 निफ्राय बर' रावा आसामनि लोगोआरि अफिसियेल राव हिसाबै जुदि एक्सेप्ट जादोंमोनब्ला बै समनिफ्रायनो अफिसियेलि मावख'फोरनि बेनारफ्राव बर' राव लिरनाय थानांगौमोन मानो थायाखै दाना मानो थायाखै आरो बै समाव अब्ला बै समनि जेनाखि राजनितिकआव जे जोंनि बर' गोबां दैदेनगिरिफोर थाबोबाय बिथांमोना मानो फंसे बाथ्रा बुंजाया बिनि सायाव दाना जों मा बुंगोन दा बेनिखायनो दिनैनि तारिखआवहाय बे मोनसे मा जायो कन्ट्रोभार्सि जालायो हमना लादो दा आसुनि दैदेनगिरिफ्रा बोख्लायबाय थिग बिदिनो जोंनि जुदि एबसुनि दैदेनगिरिफ्रा बा बनसुनि दैदेनगिरिफ्रा बा गुबुन बर'नि माखासे संगठनफ्रा जुदि एसामिस लिरनाय जुदि बेनारखौ बोख्लायबाय थायोबा होमबा ओरैबो बोख्लायगोन बिदिजों मा जेंनाया सलुसन जागोन नामा मालाबाबो सलुसन जाया स' मा जानांगोन बेखौ माखासे बेखौ जायनिखि मोनसे हारियाव बयहाबो दैदेनगिरिफोर थायो बै दैदेनगिरिफ्रा जथुमनायनि गेजेरजोंहाय बेखौ सरकारनो मोनसे मेम'रेन्डाम होनांगोन आरो बेखौ सावरायनायनि फर्जाव लानानै फैनांगोन आरो बेखौ डिसिसना फाइनाल खालामना होनांगोन जेबा नोंगौ बड'आबो मोनसे एसे माने अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसामनि गासैबो खना खनला अफिसनि मावख'फ्रावबो बर' रावखौ लिरनांगौ बेनाराव आरो थिग बिदिनो जोंनि BTR हालामावबो एसामिस रावखौबो लिरनांगौ नङा होमबा बर' लिरगोन इंलिस लिरगोन आरो एसामिस बे मोनथाम रावा थाथारनांगोन जुदि बेखौ जुदि गनायलायहोनो हायोबा अब्ला मानो जाया दा जों बुंनो हायो जे मा जायफोरखौ दा अफिसियेल मावख'फ्राव लिरदों बड' आरो इंलिस लिरदों जानो हागौ बियो माखासे माबाफ्राव सोङाखै हयथ' बियो BTR नि सिंनि दायनिगिरि नङा बा सोरनिबा दायनिगिरि नङा हयथ' बेहाय माखासे अफिसनि मावख'फ्रानो बेखौ बुजिलायनानैहाय BTR जाखाबायलाय बर' लिरनांसिगौ निसै बर' आरो इंलिस लिरदों आरो एसामिसखौ बिथांमोना लिराखै स' बेवहाय सोरखौबा दाय होनानै आसि थुनानै दाय होनांगौ होननानै आं साना आरोखि ओंखायनो बिनि सायाव मिजिंथिदों उननि समाव जोंनि बर'नि जायनाखि लिडारफोर जायखौ जों दैदेनगिरि होननानै बुङो बिथांमोना जेन' सानै हयै खामानिखौ मावलांगोन दिनै BTR मोनसे पिस एकर्ड होननानै दिनै माने गोसार होनो लागासिनो दङ थिग बे हिसाबै जोंनि BTR जुदि पिस लाबोनांगौबा गोजोन लाबोनांगौबा सान्थियारि लाबोनांगौबा मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाया थाथारनांगोन आरो गावजों गाव कअपारेसन होलायनाया थानांगोन निदान प्रदान जेरावबो गावजों गाव मा खालामनो हेफाजाब थालायनांगोन अब्लासो ना खौसेथिया फैगोन जे हरनि समावबो मोनागुना जेरावखि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव बा गामि सिङाव गासैबो हारि माहारिफ्रा गोजोनै बेरायनो हानाय जानांगोन हरनि समाव माबा मोनाबोबाय बेवहाय गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा गुबुन हारिनि मानसिफोरखौ थानो जायगा होनाय बेबायदि सुबिदाया जानांगोन अब्लासो ना जोंनि गेजेरावबो खौसेथिया फैगोन आरो जोंनि BTR हालामाव जुदि पिस एकर्ड होनना बुंदोंब्ला BTR बे जाथारनांगोन आरोखि आरो निस्सय जागोन आंहा बेखौ मिजिं आरो फोथायनाय दङ मानोना जों मोनदों BTR एकर्ड जानाय लोगो लोगो माखासे एसे एनै सान्थिया फैया नङा फैदोंबो मानोना हरनि समाव जों बेरायनो हायामोन दिनै दा गोसोबायदि जों हरनि अखा थमब्लेबाबो जों बेरायनो हायो थांनो फैनो हायो खुनु मोनसे लामायाव बेफोरबायदि गिनांगौ रावखौबो गैया जानानै फैदों आरो फिन बेनिफ्राय साबसिन आरो जोंनि BTR हालामनि जेनाखि परिस्थितिफ्रा साबसिनै हामसिन जालांगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो नोंथांमोन बयनिबो नैबे आंनि Btrinfostudio इउटिउब चेनेलखौ सापर्ट खालामबाय थागोन मदद मोनलांबाय थागोन आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव आसा थाबाय आरो खावलायनो नागिरदों गोजां बोथोरनि बन्दनि थाखाय आङो नोंथांमोननि लुबैनाय बायदि गोबां माखासे आर्टिस्टफोरनाव आं थांनो हायाखै समा थोआ जादों बेराफारसे क्लासाव थानानै मोनाखायो बे हिसाबै आङो सम आरो सुबिदा गोरोबैयाव नैबे गोजां बोथोर समाव दानदिसे थाथ'नाय जागोन आरो बेनि गेजेरावनो आं गोबां माखासे मा होननानै बुङो फोसावथायफोरखौ आंनि चेनेलनि गेजेरजों फोसावबाय थागोन आं बेखिनिखौ नोंथांमोन बयनिसिमबो फोरमायथिनानै दिनै जेनाखि ट्रेन्डिं जेनाखि टपिकनि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ